फाथालनि लामाया चीन हादरनि गेजेरजों थाङो नामा? चीन हादरनि गंसे सोमोनांथाव गिदिर मिथिंगायारि दैखरखौ नुनानै सुबुंफोरनि गोसोआव बेबायदि सोंथिया सिखारदों। सुलुंनि बायदिब्ला चीन हादराव मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन आरो गोथौसिन सिंखल एबा मिथिंगायारि दैखर दङ। चीन हादरनि पेजिं काउन्टियाव थानाय मिथिंगायारि दैखरा ओरैबायदि गोथौ दि सुबुंफोरा बेखौ फाथालनि लामा बुङो। बे मिथिंगायारि दैखरनि गोथौथिया 662 मिटार थामहिनबा 2172 फुट, बेनि गुवारथिया 537 मिटार आरो लावथाइया 626 मिटार। बे दैखरनि गिदिर अरथाइ आरो गोथौथिनि थाखाय सुबुंफोरा बुङो दि बियो फाथालनि लामा जानो हागौ। बे दैखरा ओरैबायदि गिदिर दि बेनि सिङाव मोनसे आबुङै गुबुन मुलुग थायो। मख'नो गोनांदि बे गिदिर दैखरखौ इं 1994 मायथाइयाव ब्रिटिश सुबुङा नागिरनानै दिहुनदोंमोन। नाथाय दिनैसिमबो रोंगौसाफोरा बुजिनो हायाखै दि एसेबां गिदिर आरो गोथौ दैखरा माबोरै सोमजिखाङामोन। बेनि सोमोन्दै गोबां रोखोमनि हमदांनानै लानाय जादों दि बे गोमोथाव दैखरा बुहुमाव उल्कापिन्डफोरनि गोग्लैनायजों जोनोम जादों। फाथालनि लामाया चीन हादरनि गेजेरजों थाङो नामा? चीन हादरनि गंसे सोमोनांथाव गिदिर मिथिंगायारि दैखरखौ नुनानै सुबुंफोरनि गोसोआव बेबायदि सोंथिया सिखारदों। सुलुंनि बायदिब्ला चीन हादराव मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन आरो गोथौसिन सिंखल एबा मिथिंगायारि दैखर दङ। चीन हादरनि पेजिं काउन्टियाव थानाय मिथिंगायारि दैखरा ओरैबायदि गोथौ दि सुबुंफोरा बेखौ फाथालनि लामा बुङो। बे मिथिंगायारि दैखरनि गोथौथिया 662 मिटार थामहिनबा 2172 फुट, बेनि गुवारथिया 537 मिटार आरो लावथाइया 626 मिटार। बे दैखरनि गिदिर अरथाइ आरो गोथौथिनि थाखाय सुबुंफोरा बुङो दि बियो फाथालनि लामा जानो हागौ। बे दैखरा ओरैबायदि गिदिर दि बेनि सिङाव मोनसे आबुङै गुबुन मुलुग थायो। मख'नो गोनांदि बे गिदिर दैखरखौ इं 1994 मायथाइयाव ब्रिटिश सुबुङा नागिरनानै दिहुनदोंमोन। नाथाय दिनैसिमबो रोंगौसाफोरा बुजिनो हायाखै दि एसेबां गिदिर आरो गोथौ दैखरा माबोरै सोमजिखाङामोन। बेनि सोमोन्दै गोबां रोखोमनि हमदांनानै लानाय जादों दि बे गोमोथाव दैखरा बुहुमाव उल्कापिन्डफोरनि गोग्लैनायजों जोनोम जादों।